खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो। गिबि आपडेटआवनो दं लोगोफोर, पिएम किसाननि 23D इनस्टलमेन्ट। बे इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन गोबाङानो सानबाय दं आरोना, गोबां आबादारिफोरानो माने दा गायनाय फुनाय सम जानाय लोगो लोगोनो बे पिएम किसाननि फैसाखौ माने मोनजानो लुबैयो आरो। दा बे आबादारिनि जि पिएम किसाननि जि फैसा, बे 23 इनस्टलमेन्टनि फैसाखौ नोंथांमोना नैबेवहाय बिथांमोना फिक्स डेट होआखै, अब्लाबो नोंथांमोना बेवहाय साननानै लानो हायो आरो। मास मोनथामजों खनसे सोयो नालाय, थांनाय मार्चनि बेवहाय थांनाय जि 22 इनस्टलमेन्टखौ बिथांमोना मार्चनि 13 थारिखआव सोदोंमोन नालाय, मार्चनिफ्राय बिथांमोना दानिया मास मोनथाम गेप्स थानानै नोंथांमोना सोसिगोनलाय आरो नोंथांमोननि एकाउन्टआव बे 23 इनस्टलमेन्टखौ। बेखौ नायोब्ला नोंथांमोना जुन आरो जुलाइ बेनि गेजेराव माने नोंथांमोननि जि 23 इनस्टलमेन्ट, बे इनस्टलमेन्टआ हाबहैनो हागौ आरो। जुलाइनि 15 आरो 16 नोंथांमोननिया 15 नङाब्ला 16 23 इनस्टलमेन्टनि जि फैसा, बे फैसाया हाबहैनो हागौ आरो लोगोफोर दै। बेवहाय बिथांमोना जेबो फिक्स डेट होआखै, अब्लाबो नोंथांमोना जास्ट खालामनो हायो। मास मोनथामजों खनसे सोयो नालाय, बेवहाय नोंथांमोना नायोब्ला मार्चनिफ्राय लानानै मार्चनिफ्राय एप्रिल, बेनिफ्राय मे, बेनिफ्राय जुन, मास मोनथाम थांनाय जायो नालाय, बेनिफ्राय जुलाइआव नोंथांमोना मोनहैनो हागौ आरो। जुलाइआव मोनहैबाथाय नोंथांमोना आबाद फोथाराव बे फैसाया माने खामानि होगोन आरो लोगोफोर। दा जियानो जाया, नोंथांमोना बे 23 इनस्टलमेन्टखौ मोननायनि सिगां नोंथांमोना बिथांमोना सिगाङाव 22 इनस्टलमेन्टखौबो मोनाखै, 21 इनस्टलमेन्ट मोनाखै, गोबां इनस्टलमेन्ट थाबथानानै दङमोन ना, बिथांमोना बे 23 इनस्टलमेन्ट मोनैनि सिगां जिखिनि खामानिया नोंथांमोननिया पेन्डिं जानानै दं, बे खामानिखौ नोंथांमोना गाव गावनि डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै सलिउसन खालामनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। दा बेनि खामानिया सोलिबाय दं आरोना, नोंथांमोनाबो नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै बेनि खामानिखौ फुल प्रसेसै मावनानै लानानै फैबानो जाबाय आरो लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोना 23 इनस्टलमेन्टआवबो बेबायदिनो पेन्डिं जानानै थानो गोनां जागोन दे लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। आरो नोंथांमोना EKYC दासिमबो होनानै लायाखैब्ला, पिएम किसाननि EKYCखौबो नोंथांमोना थाबैनो होनानै ला। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना आधार कार्डजों, बेंकजों, एकाउन्टजों जुदि लिंक खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना लिंक खालामनानै लाबानो जाबाय। आरो जायफोर आबादारिफोरा सिगांफोरनिफ्रायनो खेबसेबो मोनबोआखै आरो अर्थात पिएम किसानाव एप्लाइ खालामाखै दे, नोंथांमोनाबो गोदानै एप्लाइ खालामनानै लानो हागोन दे लोगोफोर। आरो नोंथांमोना गाव गावनि मबाइल फनजोंबो बानायनानै लानो हागोन। बे जुदि नोंथांमोना बेवहाय बानायाब्ला, नोंथांमोननि जि दखानफोर दङना खाथि खालानि, बेवहाय थांनानै CSC सेन्टाराव थांनानै नोंथांमोना पिएम किसानखौ गोदानै निउ रेजिस्टार एप्लाइ खालामनानै लाहैनो हागोन आरोना लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय लोगोफोर। नोंथांमोना गोबाव खालामनांला, थाबैनो बेफोर खामानिखौ मावनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायहरखाबाय। नैथि आपडेटआनो जादों लोगोफोर, रेशन कार्डनि सायाव सावरायगोन दे लोगोफोर। जाय बिथांमोननि न'खराव उन्दै उन्दै गथ'फोर दङ, अर्थात माइनर गथ'फोर दङ दै, उन्दै गथ' जन्म जानाय, बिथांमोना जुदि सिनियर जाबायब्ला, माने आखाइ होनो हानाय, फिंगारप्रिन्ट होनो हानाय जाबायब्ला, नोंथांमोनहा रेशन कार्डआव आखाइखौ होनो नांसिगौ दै लोगोफोर। आरो बेनिफ्राय नोंथांमोननि जि आधार कार्ड, बे आधार कार्डआ जुदि, बे उन्दै उन्दै गथ'फोरनि जुदि आधार कार्डआ जुदि माइनर जानानै दङब्ला, नोंथांमोना बेखौ आपडेट खालामनानै जि नोंथाङा जि दखानाव जि रेशन जायो, कन्ट्रल दखानाव, नोंथाङा बेवहाय थांनानै आपडेट खालामनानै लाहैनांसिगौ दै। माने नोंथाङा आखाइ होनानै लाहैनांसिगौ आरो, KYC होनानै लाहैनांसिगौ। नङाब्ला नोंथांमोननि जे रेशन कार्ड, बे रेशन कार्डआ माने जाय न'खराव नोंथांमोना गोदान गथ' जन्म जादों बा माइनर गथ' दङ, बिथांमोननि रेशन कार्डआ दानजानो हागौ आरो। बेखौ नोंथांमोना बे खामानिखौ थाबैनो मावनानै ला। नोंथांमोननि न'खरावबो जुदि सोरबाफोर गथ' उन्दै दङब्ला बा माइनर गथ' दङब्ला, नोंथांमोना आधार कार्डखौ बेवहाय सिनियर खालामनानै लाहैग्रो, आपडेट खालामनानै। बेनि उनाव नोंथांमोना जि दखानाव रेशन जायो, बेवहाय नोंथांमोननि जि रेशन जानायाव बे आधार कार्डखौ लाबोनानै, आपडेट खालामनाय आधार कार्डखौ लाबोनानै नोंथांमोना बेवहाय गोदानै जमा होफिननांगौ दै। दा बेनि खामानिया रेशन दखानाव सोलिगासिनो दं लोगोफोर। नोंथांमोननि न'खरावबो जुदि सोरबाफोर दङब्ला, नोंथांमोना थाबैनो बेखिनि खामानिखौ मावनानै ला, आधार कार्डखौ आपडेट खालामनानै ला। बेनि उनाव नोंथांमोना रेशनाव साबमिट होफैबानो जाबाय दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायहरखाबाय। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोजोन्थों। नेक्स्ट आपडेटआव बेबायदिनो गोदान जुदि आपडेट फैयोब्ला आं नोंथांमोननो होलांबाय थानो नाजागोन। थेंक इउ, गोजोन्थों, बाय बाय।